हेल' लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ नुजाफैलायबाय आरोना लोगोफोर मा होनो बिराद बेस्थ'मोन आरोना नै ओमफ्राय दायो दखानाव दंफैयो आरो नै ओरै बिखुनजो जायो ओरै बिबोनांबो दंफायो नै ओमफ्राय जों दायो दखानाव दङ ओमफ्राय मा होनो दखान ओरै मोनसेखौ साफा खालामदों आरोना मोनसे ओरै चावमिन दखान मम' दखान थागोन साहा दखान ओमफ्राय दख'ना सोखाबाय आरो लोगोफोर दख'ना ब्लाउस गथ'फोरनि गस्ला बायदि गासिबो सेन्देल बायदि गासिबो दंजोबो आरो लोगोफोर देलायग्रा मालायग्रा गासै लासैनो सोलांगोन ओमफ्राय जों दायो बेखौ गंसेखौ साफा खालामफैदों गंसेखौ जों दाख्लैनिफ्रायनो खुलिदों ओमफ्राय मैया फैनाय जायासै दिनै फैबाय आरो लोगोफोर दायो जों बेयावनो दङ ओमफ्राय नै अपेनिंआ जाहांबायानो आरोना ओमफ्राय इयो गाबोननिफ्राय सुरु जागोन मोनसेया गंनै दङ ओमफ्राय ओरैथिं बाजार जायो ओरैबो दखान दङ आरो ओरै माइ मिल दङ ओरै बाजार दङ बै जा मंगलबार बाजार बेयाव लोगोसे हाबदो ओरैबो हाबफैनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जों बेयावनो जिरायगासिनो दं आरोना लांफैनो हागोन लोगो दख'ना फास्रा गस्ला गासैखौबो मोनजोबगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा बेयावनो दंगासिनो नै सिरिनो ओरै नै हौवाफोरनि सेन्देल दङ आरो नै सेंग्राफोरनि सेन्देल दङ लांफैनो हागोन ओमफ्राय ओरै हिन्जावफोरनिबो दङ खायसे हिन्जावफोरनि ओरै पाकेटाव दङ आरोना लोगोफोर हिन्जावफोरनि हौवाफोरनि गथ'फोरनि गासैखौबो मोनजोबगोन आरोना ओमफ्राय नै ओरै गथ'फोरनि स्कार्ट दङ गथ'फोरनि गिन्दि दङ ओमफ्राय नै फारसा दख'ना मोजां मोजां दङ आरोना लोगोफोर लांफैनो हागोन नै लांफैनो हागोन लोगोफोर थाबैनो गोसो बायदि मा नांगौ मोनगोन आरोना लोगोफोर मा कालारनि नांगौ गोजां बोथोरनि नांगौ ना गोलोम बोथोरनि नांगौ मोनजोबगोन आरो नै ब्लाउस दख'ना गोबा ओरै ब्लाउस दङ लोगोफोर फारसा इयो ओमफ्राय ओरै दख'नाबो दं ओमफ्राय मा होनो बे गथ'फोरनि डाइरेक्ट गस्लाजों दख'ना खारोना लोगोफोर ब्लाउसजों ओमफ्राय ओरै दख'ना बरिया दंफैयो गासिबो गथ'फोरनि गस्ला लानानै गासैखौबो मोनजोबगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय रुम मोनसे खथासेयानो भिडिअ खोन्थाखाबाय नै गासैखौबो ओरै गथ'फोरनि स्कार्ट गथ'फोरनि गस्ला गिन्दि ओमफ्राय दख'ना बेयाव सोथ'जायाखै आरोना लोगोफोर मा होनो गोबाव जानायखाय मा होनो उरि अरदों आरोना लोगोफोर उरि अरनानै दख'नाया दोनजायाखै ओमफ्राय दायो जों आलदा दोनदों माखासे नैबे बाहेरायाव दोनथ'नाय जादों ओमफ्राय गासैखौबो मोनजोबगोन आरोना लोगोफोर लांफैनो हागोन